Morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आंनि गारामाया हांसो बायदि जादों मा होनगोन पार्टी हांसो पार्टी हा बायदि जादों आरोना माने गावनानै अबस्था गैया आं दा दंफैयो रङियाव आरोना मोनसे खामानियाव फैदों आब'मोननाव मा जानो ओमफ्राय दा जों मोनफैनानै फुंनि ओंखाम एसे जाना जानोसै आरोना ओमफ्राय जों बहा थांगोन मानो थांगोन उनाव खोन्थाबाय दं आरोना लोगोफोर फाजा आगोल आइराखियाव ज' थायोमोन शुटिंनि एक नाम्बार भिलेन बयबो मिथिखायो दिनै लोगो हमनो फैदों आरोना मोनसे खामानि दं दिनै लोगो मोनलायजोब्बाय थांसै दा जोङो एसे गारि जों दं दा रङिया बेयाव उत्तममोन गाखोबाय हाउस बेगंसे ओमफ्राय लोगोफोर आंथ' थियेटारखौबो दोनथ'बाय एलबाम एन्ड फिल्मखौबो दोनथ'बाय खिन्थु उपाय गैया मोनसेल' सिन दं आरोना आंनि आगोलैनो बानायखानायमोन थ' बिनि थाखायनो दा बुंनोसै जों मानो फैदों जोंहा आगोलै थांनाय मोनसे सुट फिसा दं आरोना उपाय गैया बेखौ आं खालामना होथारनांगोन दिनै बेनिखायनो फैदों आरोना जों थांसै लोगोफोर ओरैबायदि खस्थ' मोनदों खर' सादों लोमजादों गगा मोनदों गुजुनाय जादों मोनसे गारामा जाखादों बिग साइज जायो थागासिनो आं लोगो दा माइकेलखौथ' नोंथांमोना मिथिखायो बर' फिल्मफ्राव भिलेन लायो गोबाङानो सिनायो आरो दा बिसोरो आइराखि थियेटाराव दं गरेस्वराव माने सोलिगासिनो आरो श'आहाय खिन्थु सानाव बयबो फ्रि थाखायो नालाय बेखायनो उत्तम एक्टर बे आरो आदा माइकेलाबो फैदों आरो साननि थाखाय सुट लानो थाखाय प्रडिउसारा नै जागलांसो ओमफ्राय जागलां प्रडिउसार बे डाइरेक्सन होगोन बे बिनानावबो एक्टिं खालामगोन गोदानजों आं बारा सिनायाखै मिथियाखै ओमफ्राय नै आदा नायस्रां केमेरा खालामगोन भिडिअ कल दङ सानानै गिलायदो खोमायो बेनो कुइसना मोनसेया नै सिन्दुरखौ आंसो लगायदों दै बे नानिखौ नै आंसो लगायदों लिपस्टिकसो आरोना ओमफ्राय लोगोफोर लकेसनाव मोनफैबाय नालाय मेकआपथ' खालामाखै जास्ट आइब्र'खौ माहाय बानायबाय फुटा लाबाय बियो लिपस्टिकसो दै लिपस्टिक लादों ओमफ्राय आब'निसो आरोना आसान गानबाय बेबो आब'निसो सनायाबो आं सनाखौनो गानबाय नालाय सनाबो गाना आब'निखौनो गानना लाबाय आरोना दा जों खालामनोसै सुट मोनसेल' सिन दं आरोना बेखौ फोजोबनानै थांनोसै जों नोंनि नामा हायनारि जासिगोन बेनिफ्राय फार्स्टनिफ्रायनो बुंखालांदो आङो एसेनिखौबो ना होमबासो बुजिगोन सिनायफोनाङो स्क्रिप्ट नायदो माने जायखिजाया मोनसे थासिगोन आरोना दैमालियाव बुजिगोन नोंनि बिमाया दालि ओंख्रिखौ नोंथांमोना उत्तमखौदो आंखौदो आगोमा रुवाथियावबो नुखादोंमोन आरो सुटआथ' आद्रायानो जाबाय डाइरेक्टरफोरा जों जेब्ला सम होदोंमोन बिसोरो गावबा गाव बानायना लानो रोङासै आरो मा खारनाव बिसोर आद्रा खालामखो बेखौ जों आर्टिस्टफ्रा मिन्थिया खिन्थु दिनै थियेटाराव दंब्लाबो उत्तमा सम दिहुननानै सानावहाय फैदों आरोना जोंहा फिसा मोनसे सुट दंमोन नालाय लोगोफोर न'आव थानाय सिनसो नालाय न'आव थानायावथ' जेसेबां हाबा जानाय न'फ्राव थायो एसेबां देलायफबनायखौथ' आं नुनो मोना बेखाय आं आंनि गोसो बायदि देलाय होनायखाय मेकआपल' खालामना होनायखाय मेकआप खालामासै लिपस्टिकबो लायासै फुथाखौल' लाबाय बेखौथ' लाखायो बयबो न'आव थानायावहाय बेखौ सोरबा बायदा गानो सोरबा बायदा गानोबा आं गानबाय आरो आसान गंनैखौ गानबाय आरोना आंनि स्टाइलाव आं देलायबाय बेखिनिखौ एसे सनाबो गानबाय माबायदि जों कमेन्ट्स खालामबानो जाबाय दिनैसिम जेसेबां शुटिं बानायबोबाय आरोना आङो जेनेबा मा होनगोन स्क्रिप्टखौनो मोनखाग्रो आरोना दिनैबो मिथियानो आरो माने आंनि डायलगा मा जागोन बेखायनो एसे नायग्रोना लाबाय नायखाबाय जोङो ओमफ्राय दा खालामनायनि सिगाङावसो नायनो मोननाय जायोना खनसे नायबाय थ' खालामनोसै पेन जादों लोगोफोरखौ लोमजोब्बाय आरोना माने एसे पुरानाफोरनि थाखायथ' एसे सहज जायो ओमफ्य गोदान आर्टिस्टआ एसे खस्थ' मोनो नालाय खननै खनथाम लाबाय थायो गाननानै फोजोबबाय सासे मादै दं आरो गोदानसो नालाय सोरथो रोंखाना फैयोना दा गोदान नालाय एसे खस्थ' मोनो आंबो जोंबो मेंफाबाय माने खालामफिनबाय थानांगौ जायोना सासेनि थाखायनो ओमफ्राय बाहेरायाव सुट लागासिनो दं मादैनि बेनो मादैया ओरै फैलाय उत्तम ओरै फै ओरै खाथियाव फैब्रा ओरै फै खाथियाव नों मेकआप लायाखै नालाय जोंबो लायाखैबो आरो बाट एसेयाव देलायनाय जायोना सिख्लाफोरा सिख्ला नंला बेसे बुरै
जों सानै हाजबेन्ड वाइफ दै खैबार हाबा जानो मोनो ना नों खैबार जानो मोनगोन सिटिङाव खेबनै बुजायो आंथ' बहुत बार जाबाय बोसोराव खनसे हाबा जानो मोनो नै ओंखायनो बोरायनो रोङाखै आरो लाबावगोन ने माखासे बेलेग एक्ट्रिस ना बेलेग लाबाय थागोन बोसोर गोदाननि नेक्स्ट आरो गोदान नोंथांमोना आयराखिखौ नायदो बे दङ बिराद मोजां एक्टिं खालामो स्टुडिअ'आवबो आरो लाइभ श'बो मोजां खालामखायो बियो जों लोगो मोनखायो बेखौ आयराखि थियेटाराव नुनो मोनगोन दा बिथांमोना गरेस्वराव श' जागासिनो दिनै फार्स्ट नामा दिनै फार्स्ट बा गाबोन समनिया नुगोन दे मोजां खालामलांबाय था किचन पेकआप जाबाय आंनिया जोब्बाय आरोना मोनसेल' सिनदोंमोन दा बेनि बारे बेनि सुट लाहैनो नागिरदों बेलासिनि 5ता जालायबाय आरोना लोगोफोर न'आव थांफिनगोन नंदोंमोन थांफिननाय जागोन ना जाला मिन्थिला थांफिनाबाथाय प्रडिउसार लानानै थागोन आरो मादांदो लामायावसो थाफैबाय आरोना एसेबा नेनो बाबाय बिसिना दाबो जोबाखै आरोना इसोरनि न'आव लादावबाय थादों जों लामायावसो दंफैयो बे मोनसे सिना जोब्बानो थांनोसै आरो फाइनालि जोब्बाय ओइ सिगाङाव बस थांगासिनो दं ना जों थांगासिनो दं आब'मोननि न'आव लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर एनार्जियानो गैला ओरैबायदि मेंबाय आरोना मोनाखाबाय नालाय गानस्लायनोसै माला खुनो मोनगोन जाखादों ओमफ्राय बेफोरखौ मोखां सुस्रानोसै ओंखाम सोखाम दा जानानै उन्दुनोसै